Halo logofer, नै जोङो दायो गय बागानाव थांगासिनो दङ ना सिजाव फिरफिलिजों जोंहानि गय बागान देखायगासिनो दङ दिनैसो फार्स्ट टाइम बेबायदि आरोना लामाया लोगोफोर बैजों फैनानै बाजै गिदिरमोननिथिंहाय खाबबोनांगौ र' मोनथ'वाखै दाबो गय हानग्राफ्रा बैसोरनो नामा वा जा बुरजाखा गय हानग्राफ्रा नै गावसोरखौ ब्लग खालामनो लिंहरदों बिसोरो एकदम खालामबाय थाथारसै आं नै गय हानग्राफ्रा नै गावहासो फैसाखौ दानो हिसाब खालायगासिनो दङ गया ओइ नै आरो बैथिं हानखांनानै दोनबायनो नै बे बस्थाया सिंग्रायाबो जि बुरजा लाबोदों नै अबेथा गय बागानालाय नैयो ए आयौ नै र' देखायनो आङो मोजां गय बागाना जोंना मावग्राफ्रा जा बुरजाखा गय फिथाइ खाग्राफ्रा थिखांखानोसै बे दंफाङाबो ना रिक्सा औ नैबे बै फिरफिलि थानाय रिक्सा बिनिफ्राय ओरैजाय बे दंफां र' हरगौ नै जा मोजां दे ओमफ्राय जायगायाबो स्रां स्रांथार या दा बेयावनो खारबोनांसिगोन जोंहा बेयावनो खारबोनोसै जोंहा मिथियाखै नोङो गय बागानाव एकदम ससेयानो दुखानसै ना ओइबो ना होनदों बेयावनो खारबोनांसिगोनहाय र' रावबो फैनो नै बेयाव फाफैबा आलासिया खम जाबावगोनसो रावबो ना गोजानथार होननानै फैनाय नङाना आयु माबा माबिबो दंबावसो हनै देन्जारसो खामानि मावनानै नै गिलासालाय माथो दंखायोनोमोन माथो सावरिबो मोनो जोंनि लागाव सावरि ए बावनो खारबोनोसै आं र' नैयो खिन्थानो नै जा मोजां फैखायो रिक्साहाय न' खाथि दङ आरोना न' दङ खाथियावनो नै जोंनि बागान आरोना नैबेनिफ्राय नैबे नारेंखला सिमा जानो हागौ आरो लोगोफोर ओमफ्राय नै इस्रा खाथियावनो न' दङ नै आरामनो मोजांनो बिदि ओमफ्राय नै जोंहा ओरैजाय नैबे नै सिमा जानो हागौ गेजेराहाय लोगोफोर बेनिफ्राय नैबे ओरै सिद्दाबा बे ओरैजाय जोंनि बागान आरो बिहावनि माने जोंनि बाबानि गयसोब दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों आंबो लोगोफोर मोजांथारहाय गामि आरोना बेजों एसे ओमफ्राय थेवबाबो थानो मोजां नै जा गुवार गुवार हा दङ न' दंजोबो खाथि खाथियाव आब' बिसिनि बिजावजालि जाहैबाय होनबा नैबे बे आब'मोननि न' नैबेयो ओमफ्राय नैबेयो इस्रानि आरो ओमफ्राय नैयो जोंहानि मोजांसो मोनफैबावबाय जायगाखौ आरामनो स्रां स्रांथार मोजां मोनो दा आरामनो नैबे नै फिथाइयानो थाइखायामोन ना माथो दे नै लेबु बिफांखौ दासो नायसनबावदो आंहा ए लेबु बिफाङानो नै दानफाय जाजोब्बायसो आद्रिनो मोजां न'निखासो दाना न'आव सेरनाय गाइखेरसो मोजां आइ लानो नै बे मोनसे न'नि गाइखेर ए बैहायनो मोसौआ बै गाइखेर लकेल मोजां साइकेलखौ सालायनो नागिरदों सिजौखौ गाइखेरा गेब्रुगोन गाइखेरा र' आबौनि मनायाव सोहैथां आयौ जि गिदिरखा दे सथिबो नालाय मा जोंनि गय जि बुरजा बुरजा ओंखारो खोमा दा
ए मालाय नै मोसौ फिसाया जि अन्थावथाव दङ ओमफ्राय बैबो ना गासिबो माबाना औ गाइखेर सेरग्रा जोब ओइ गाइखेरा इयै गाइखेर लोंग्रा दंबा लानानै थांजागौमोन जोंनाबो नाङो दे लोंग्रा गैया ए थेवबाबो न'नि सेरनाय ना जि मोजां जायो नै जोंनिजों एखेबावसो खोमा माथो ना बामनि एखे स्रां स्रां आरामसो मोनफैबावदों दे आङो जायगाफोरखौहाय बे सेरबा नै इयो ना ए जारसि नालाय बियो ओंखायनो एलाय जिगाबजों औ तारमाने आङो 7 दिन जायाखै नालाय औ खावनबानो बे गुफुं जानोसै औ औ ए गोरलैसो नैबेनो खोमा नैबेनो फिसाया ना 7 दिन जिखिसो नैबेबो औ जि मोजां मोजां आरामथार दे नै आगै नायनो बाय नै आगै फिसा फिसा मालाय ए औ औ औ औ औ दा सेरथ'वाखै आरो ना सप्तासे जाथ'खायाखै होनबा सप्तासे जाबासो सेरनो मोनसिगोन आरो बे बाहेरायाव गांसो मोनजाबानो लोदो लोदो जाफिनसिगोन ना बिमाया गोरलै गोनांखायसो दा बिदि जादों बिमाया आगै फिसायासो बेनि गाइखेर बुरजा बुरजा मोनो ना आयं मोननाव मालाय इसिनावहाय खाथियाव थांनाङालै खाथियाव थांनाङा बिमाया रागा खरा जायो आंथ' गिखाथारो नाङा खाथियाव थांनाङा बेयावबो नै जि मोजांखा नै सप्तासे जायैखाय सेरथ'वाखै आरो सप्तासे जाबासो सेरगोन बे उन्दैसो नालाय सानबैसे जाखो नै उथुमायानो दंबावो ए आयै सना सानबाल' जादोंना बिमाजों एखे खादे सयथिबो उथुमायानो सिरियाखै दाबो नै अन्थाव बाथावथार बैहायसो देरबाय औ औ बैनियाबो बै मासेयाल' गैथ'वा खोमा ए मालाय गासिबो दंजोबो नै बेया अन्थावथाव बिमानो लाथारदों एखे औ थाथ' दे बिबौनि साइकेलखौ न' बैसिम नारलां दे नारलां रोङा माने गोदो सालायोमोनब्रा बिदि खालामनांगौब्रा फैसो आगै फिसासो जाबाय दाना सालायनो हालानोलै गावखौ फोरोंनो नागिरबाय जोंखौसो सालायनि रायबाय थायो माबा गय बागानाव फैनायानो सोलोंबासो रोंगोन दा जाम्बानि फैदो बिबौआ रिक्साजों थांनानै साइकेलखौ गालांबाय गावखौ फोरोंनो नागिरबा सालायानो हनै जाम्बासो फैदो नै मालाय हायथायावनो गासिबनिबो गय बागान दंफैजोबो मालाय नै बिसिनाबो आरामथार गामियावसो ओरैजाय गय बागान नैबेबो बिथिंबो गासिबो गय बागानानो जाजोबो ने आयै बिथिंजाय नै औ जि ग्रोम ग्रोम लांदां लांदांनोथ' मोजांबावसो मालाय गामिया बिसोरो ने खारबोनांसिगोन र' बेवहायनो सान हाबहांहांनो खोलैयो नामा दे आथिङा सोहर आथिं फारसेया बेयाव हरग्रोनानै लाखानांगौ आथिं थोंसेखौ जाम्बा साइकेलखौनो सालायनो रोङा नायलाय गोजौआव बैयाव दे आथिंखौ सोहरदो दे सोहरदो दे गाहायनियावसो साबसिन जायो दे गाहायनि रोंबासो गोजौनिखौ रोङो दे औ दे सोहर गाहायनि रोंबासो गोजौनिखौ रोङो दा दे डाइरेक्ट गोजौआव रोङा ना फिदिंथार आथिङा फिनि बायनानैनो दे दिनैसो बिबौनि साइकेल दांफेरदों सिबाय दे सोहर आथिङा सोहर ओमफ्राय सालाय गल गल फिदिङाबाथाय मोनगोनसो फिदिं दे आथिङा गल खालामथार औ दालाय मानो गोजानाव नाहरलै गारोसो सिद्दा नाहरनांगौ इनि मानसिफ्रासो नाहरजोब्बाय दावरावथार अबो हमथानाय गैया दे दे एसे नारनानै लानांगौ मालाय हाग्रा सावफैजोबबावबायसो ना गबिन सारनि बारि बियो हो अ माबानिसो मा नामलाय बे सारा आबौ माबानि आबौसो आबौ औ मिथिखाबाय आङो धालिगावनिब्रा जोंखौ फोरोंनाय धालिगाव स्कुलनि सार अरुण सारनि औ अरन्जय सारनि
अरनजय मालाबो जों गोदोहाय गामियाव थाबा माने आङो एलपि जों इमि क्लास 6 सिम गामियाव थादोंमोन नालाय एलपि निफ्राय इमि फरायजासिम थ' एलपियाव थानाय समावहाय बिराद बिदि बिफानि साइकेल बोरायजोंसो बैनो ना बैयावनो हान्दोंमोन ओइनै बाल्थिं लालायलायनाय औ सिद्दा थाबानो ना थ' माने गोदोहाय आङो क्लास 1 निफ्रायनो 6 सिम गामियाव थादोंमोन 7 सिम गामियाव थादोंमोन नालाय लोगोफोर थ' बिदिनो आंबो नै दा जेरै सिजौआ सालायदोंना जोंहानि बिफानि बाबानि माने दे उल्था बाजायालै जोंबो बिदिनो बिफानि साइकेलफोरखौहाय बिराद खावै खावै सालायदोंमोन दा नों सालायामोन बिमाया सोरनिबा साइकेल नुबानो थानो हाखायामोन ना आंबो नोगोर माने एकदमबारे ओरैबायदि साइकेल नुबानो थानो हाखायामोन दा ना जै रोंबाय आयु बिफानि साइकेल जोंनि बाबानि साइकेलखौ लायो आरो सालायखुमायो अबाव अबेयाव हाखराव गोलैनाय मानाय एकदम आरोना गामियावहाय लोगोफोर ओमफ्रायो बिनि उनावहाय आङो जेब्ला क्लास 7 खौहाय गामियाव फरायनानै ओमफ्राय बिनि उनावहाय क्लास 8 मोननाय लोगो लोगो आङो माने बङाइयावहाय जा बङाइयावबो गोजोनफुरियावहाय न' दं नालाय थ' बङाइयाव थाफैनाय जादोंमोन आरोना माने आंनि बिब'जों ओमफ्राय जोंहानि दादिया माने गोजोनफुरियावहाय थायोमोन नालाय बङाइयावथ' आंहाबो क्लास 8 मोननानै आङो बङाइयाव थाफैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय फैदो जै आङो बङाइयाव थाफैनाय लोगो लोगोनो फुरा आंना गामिनि लाइफआनो चेन्ज जाजोबनाय जाबाय आरोना आं बिदिनो माने टाउननिजों गोरोबलांनांगौ जाहैबाय 8 निफ्रायनो आङो क्लास 8 मोननाय लोगो लोगोनो माने थाफैनाय जाबाय आरो लोगोफोर बङाइयावहाय ओमफ्राय बेनिफ्राय माने धालिगाव स्कुलावहाय हाबनाय जाबाय आङो धालिगाव स्कुलाव हाबनानै 8, 9, 10 खौ धालिगाव स्कुलावहाय फरायबाय ओमफ्राय बिनि उनाव ओइस खौ जोङो बङाइगाव माबा जुनियर कलेजाव फरायबाय बङाइगाव जुनियर कलेजनिफ्राय पिअ पास जानानै डिग्रिखौहाय काजलगाव UN कलेजावहाय फरायबाय काजलगाव UN कलेजावहाय डिग्रि जोबखांनायनि उनाव आङो आरोबाव क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटियाव MA खौ खालामबाय लोगोफोर आरो क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आङो MA खौहाय जोबखांनाय लोगो लोगोनो ओमफ्राय बिनि उनाव आङो जोंमायावहाय दसे गोबाव मावहैबाय बिजनियावहाय जोंमा हायार सेकेन्डारि स्कुलावहाय ओमफ्राय बिजनि जोंमा होनबानो मिन्थिजोबखायो आरो बयबो थ' नोंनो रोङा साइकेलखौनो नै ओमफ्राय बिनिफ्राय आङो 1 इयार जोंमायाव मावखांनायनि उनाव आङो आरोबाव गसाइगावआवहाय B.Ed लाहैबावबाय आरोना लोगोफोर 2 इयार्स बिनि उनाव B.Ed जोबखांनाय लोगो लोगोसो आङो हाबा जानाय जाबाय काजलगावआव बेबायदि स्ट'रि आरोना लोगोफोर आंनिया लोगोफोर आङो सिजौनि साइकेल सालायनायावनो माने मोनसे ओरैबायदि स्ट'रि गोसोखांबोबाय आरोना थाबायैहाय माने आङो आंनि उन्दै समनि खोथाफोरखौसो जा गोसोआव फैजोब्बाय नालाय दा आङो बेखौनो माने खोन्थानो नागिरदों आरोना नोंथांमोनजों लोगोफोर आंनि स्ट'रियाहाय माबायदिमोन बा आङो माबायदि जोंबो गोदो उन्दैयाव बेबायदि दा जेरै जों सिजौखौ फोरोंदोंना बेबायदि माबायदि साइकेलफोरखौहाय रोंबोनाय बेफोरखौ माने आंहा गोसोआव फैजोबलायबाय आरो सिजौखौ फोरोंबायनायावनो मानो होनबा जोंनाथ' दा टाउन बायदियानो होनजाबायना लोगोफोर माने बिदि एफा जायगा गैया आरोना साइकेल सालायनो मानो ओमफ्राय थेवबाबोथ' नै दा बे बाजैमोननि साइडजों जोंहानि बाजै गेदेर माने आंनि हाजबेन्डनि बा जोंनि बोराइनि बिब' गेदेरनि गामि आरो लोगोफोर थ' बेवहाय माने दा जोङो सिजौआ फ्रि नालाय बिथिं जायगाया काजलगावआवनो मा जायगा लिरोमोनथाय बिसिनिखौ मोजांबो मिन्थिया आङो ओमफ्राय दा माने जोङो सिजौखौ आखाइ रुबायदों जोङो बेवहाय माने गारि खारा नालाय बिसिनिथिं बारा ओंखायनो सिजौखौहाय साइकेलखौ फोरोंनो नागिरदों आरोना लोगोफोरजों ओमफ्राय आङो दायो लोगोफोर नैबेनो जाहैबाय जोंहानि बाजैनि न' आरोना जोंहानि बाजै गेदेरनि माने जिथुनि बिब' गेदेरसिननि न' जोंहा साब्रै नालाय फार्स्टआव आब' सोनारबाय जिथुमोननि बिब' सानै ओमफ्राय सिजौनि बाबा ओमफ्राय जों जिथु नालाय ओमफ्राय नैबे दा बाजै सबसे देरसिनमोननि न' आरोना नोंथांमोननो आं खिन्थाफेराखैमोन ना दिनै खोन्थाबाय रावबो गैया गय बागानावसो दंहैजोबो ओमफ्राय जों थाबायबोग्रोबाय आरो दे जोंहा मोनफैखांनानै बिस्रा खथ्थ' साइकेल सालायबोबाय मोनथियाखै नै दासो सफैबाय बिस्रा जों दहायनो सफैदों आरोना जों सफैग्रोनानै ओमफ्राय दासो सफैबाय नै साइकेल नोगोद साइकेल फोरोंबोबाय दाहाय नायदोल' भिडिअखौल' जि
नोगोर साइकेल सालायनानै फैबाय सिजौखौ फोरोंबोनानै थ' हनै अबे नोंनि अमा बैयो ए हनै थ' फैबाय नैलाय बाजै गिदिरा बै गय हाननानै मेंजोब्बाय मानसिफ्रा ओमफ्राय नैबेहा आदा बाजैनि आदा आरोना इयो गय हानहैदोंमोन बारियाव जोंबो थांखानोसै र' ज'नो मेंजोबबोबाय मानसिफ्रा गय हाननानै दे